खुलुमबाय गिबि आच्चा बेयाव फैबाय थानाय जानुवारिनि 19, 20, 21 आरो 22 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 26थि बोसोरारि जथुमा आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 28थि बोसोरारि जथुमा आरो माजबाद दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि 25 बोसोरारि जिथुनाखि रुफाथि मायथाइ फोरबो बेयावहाय जागोन बे माजबाद ओनसोलनि बे लामाबारि माइनो फोथाराव सानब्रैनि हाबाफारि दा बेखायनो जोङो थांनाय जिथुनाखि डिसेम्बरनि 15 अक्ट'निफ्राय लाइ खुन्था गायनानै दिनैसिमबो माने बे हिन्जाव हौवा गासैबो माने जोङो ज' जाजायनो खामानिखौ मावगासिनो दङ आरो दासिमबो बे खामानिया सोलिगासिनो दङ जोबजासिम बे खामानिया सोलिबाय थागोन गोजोननाय मोन्दों बे माजबाद ओनसोलनि जिथुनाखि बे लामाबारि बे माइनो फोथाराव जोङो जिथुनाखि दुलाराय बाथौ गौथुमनि जिथुनाखि बे खुंगा 26थि बोसोरारि जथुमा खुंनो मोननानै लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जिथु खुंगा 28थि बोसोरारि जथुमाखौ जों खुंनो मोननानै लोगोसे माजबाद दखरा बाथौ गौथुमनि जिथुनाखि बे रुफाथि मायथाइ फोरबो बेखौ जोङो लोगोसेनो बे मोनथामजों सरजाबनानै जे गोरजियास भाबै जों खनसेनो जों खुंनो मोननायाव बे जोंनि माजबादनि थाखाय जों खाफाल गोनां सानना मोन्दों दा बेखायनो बेयाव जे सानब्रैनि हाबाफारि बे सानब्रैनि हाबाफारियाव बे ओनसोलाव थानाय जेसेबां माने गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफोर दङ बिथांमोनाव माने गावबा गाव जिथुनाखि हारिमुफोरखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोनखौ माने खाबु होनाय बेयाव जोङो हाबाफारि लादों आरो लोगोसे बेवहाय गासै माने दा जाजेननायनिफ्राय माने जोबजासिम बे जिथुनाखि जाहा 22 अक्ट'नि जिथुनाखि जा गेवलां मेल बेयाव जाहा आसामनि मन्त्रि मानगेदेत मुस्रि सर्बानन्द सन'वाल सार बिथाङा फैगोन आरो लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो फैगोन आरो लोगोसे बेजों लोगोसे गुबुन गुबुन बे ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा अन्तत 50निफ्राय 60 रोजासो मानसि बेयाव गासिबो जमा जागोन ओमफ्राय गुबुन रायजो बा हादोरनिफ्राय बेबायदि गुबुन रायजो गुबुन हादोरनिफ्राय जेरै नेपाल वेस्ट बेंगल जेरै मणिपुर मिज'राम नागालेण्ड अरुणाचलाव थानाय गासैबो जिथुनाखि बाथौआरि बर'फोरा बेयाव बाहागो लागोन होनना जों मिथिनो मोन्दों 20 खोन्दोल'सो बाखि दंसै दे बुहुद आवगायबाय दायो खामानिया थांनाय डिसेम्बरनि 15 अक्ट'निफ्राय जों मावगासिनो खामानिखौ सादं दायो रायजो राजानि बे जिथुनाखि पलिटिखौ नायनानै जों हागोन बादि मोन्दों आरोखि दायो बे मिटिङाव मा हाबाफारि थागोन बे हाबाफारियाव जोंनि हमना लादों जोंनि धोरोमारि किसुमान हाबाफारिफोर थागोन आरो लोगोसे बिथिं जिथुनाखि बर' न'खरनि जिथुनाखि गायनाय फुनाय गासैबो हाबाफारिफोर थागोन आरो बिथिं मोसानाय मुसुरनाय गासैबो हाबाफारिफोर थागोन आरो जुदि धोरोमनि माखासे बाथ्राफोरखौ बे सावरायनाय हाबाफारिफोरा बेयाव थागोन बे जथुमानि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों रायजो राजा बे जथुमानि गेजेरजों जोङो दायो माजबाद दखरा दुलाराय बाथौ गौथुमा जेरैबायदि माने जोङो दिनै गाजा गोमजायै गासैखौबो दिनै बे ओनसोलाव थानाय गासैबो माने गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफोरखौ जों जेरैबायदि मदद खालामनो जों जेबो हेफाजाब खालामदों बिथांमोननिफ्राय जों मदद मोन्दों बे हिसाबै जोङो बे माजबाद ओनसोलाव जाहाथे कुनु दिनबो बेबायदि माने हेंथा हेंथि गैयाबालासिनो जों जाहाथे जाति धर्म बर्ण बेखौ माने जेबो नेवसियाबालासिनो जेबो फाराग लाखियाबासिनो जों एकत्रित भाबै जोङो खुंनानै माने जों बाथौ धर्मनि जिथुनाखि धोरोमारि मानसिफोरादि माने बेबायदि माने अनलायनाय भातृबत बुस्थु दङ बेखौ जों माने मेसेज होनो सानदों आरोखि बे जथुमायाव गोबां थाखा फैसानि गोनांथि जायो बेखौ माबायदि नोंथांमोना बेबस्था खालामदों खोब मोजां खोथा बे जथुमानि जिथु थाखा फैसा बेखौ दासिम जोंनि जिथुनाखि माजबाद दखरा दुलाराय बाथौ गौथुम सिङाव गासै माने गं 45 गामि दङ बे गं 45 गामिनि न'खरनि अनजिमाया बर्तमान 1300 न'खर दङ बे 1300 न'खरनिफ्राय जोङो प्रत्येक न'खरनिफ्राय 2000 कालेक्सन खालामदों आरो लोगोसे माइरं दालि आलु हानायखिनिया बिथांमोना माने जोंखौ सहाय खालामदों बे हिसाबै जोङो अन्तत बे जथुमायाव प्राय माने बुंनो थाङोब्ला माने 50 बा 60 लाखसो जोङो बेयाव खालामनो थाखाय जोङो थांखि लादों आरो सरकारनिफ्राय मदद मोनदों नामा सरकारनिफ्राय बर्तमान जेबो मोनथ'वाखै बेयाव जेनेबा पेन्डेलनि सिङाव मिटिङा सोलिबाय थाब्लाबो बिथिं माने एगजिबिसन सोलिबाय थागोन आरो लोगोसे बिथिं आर'जनि हाबाफारिफ्रा सोलिबाय थागोन दा बेयाव गुबुन गुबुन जायगानि जेसेबांखि रायजो राजाफ्रा फैया दा फैथों मानो बेयाव जेबो थानाय जानाय जेबो असुबिदा बिथांमोननो जों होनो नागिराखै गासैबो सुबिदाखौ बिथांमोना मोनजोबगोन